खुलुमबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआहाय आलदा रोखोमनि जागोन दिनै आं नोंथांमोननो एडुकेशन पारपसनि बागै सावरायनानै होनाय नङा दिनैहाय आं माखासे नोंथांमोननो इम्पोर्टेन्ट खोथाफोरखौ फोरमायथिनानै शेयार खालामनो गोसो जादों जाय खोथाफोरा नोंथांनि खोमायाव हाबोब्ला जे नोंथाङा बेफोर बाथ्राफोरखौ जेन मोजां मोनगोन आरो इयुनावहाय गावनि जिउखौ सोलोंथाइ लानायाव बा गावनि जिउखौ जौगाहोनायाव बैफोर बाथ्राफोराहाय नोंथांखौ हेफाजाब खालामगोन होननानै आं सानदों दा बैफोर कनसेप्ट एबा बाथ्राफोरखौ बुंनायनि सिगां आं नोंथांनो बेखौनो निमाहा बिनाय जायोदि नोंथाङा जुदि आंनि बाथ्राफोराव माबाफोर गोरोन्थि मोनोब्ला जेन आंखौ निमाहा होयो बेखौ आं गिबियाव नोंथांनि आरज गाबबाय फै बिदिबा आइ आरो आफामोन बेजों लोगोसे आंनिनो देरसिन आंनिनो उन्दैसिन आंनिनो बिब' बिनानाव बिदा फंबाय ओके नाम्बार 5 क्वेश्चन बे जोबोद इम्पोर्टेन्ट आरो नोंथाङा साननो जानो हागौ बेनि आइडियोलजिया मा ओके नाम्बार 5 नि क्वेश्चननि बादिब्ला जोंहा मा मानसिया मानसिखौ मानो अनो नोंथाङा गोबां सिन्था खालामसै जे मानसिया मानसिखौ मानो अनो बेनि मेन फिननाय एबा आनसारा जाहैदों मानसिया मानसिखौ अनो मानि थाखाय माबा मोनसे मोनफिननो थाखाय ओके साननानै नाय नोंथाङा सासे फिसाला बा फिसाजो दं ओके नोंथाङा नोंथांनि फिसाजो एबा फिसालाखौ मानि थाखाय अनो जे आंनि फिसाजो एबा फिसालाफ्रा देरबा लावबा जे माबा मोनसे साख्रि बाख्रि मावनानै बा माबा मोनसे बिजनेस मावनानै बा माबा मोनसे आबाद मावनानै जेन आंखौ नायफिननो हायो अब्ला नोंथाङा मा गावनि फिसानिखौ अननायनि खारना जाहैबाय बै फिसानिफ्राय माबा मोनसे लुबैदों नोंथाङा बुजिदोंना खेनसे बुंफिनदों नोंथाङा जुदि नोंथांनि फिसाजो एबा फिसालाखौ अननाय भाबै बिजाब फोरोंबाय रां रुफा गारबाय धोन सम्पथि फानबाय बायनानैबाबो माबा मोनसे मुवा बेसादखौ नांगौ समाव होबाय जेरै गारि गुरा होबाय मानि थाखाय उनखो जे आंनि फिसाया रोंनानै साख्रि बाख्रि मोननानै आंखौ नायफिनो बा जिउआवहाय गोरों जाना थांना थानाय समाव गावनि जिउखौ गाहामै दैदेननानै आंखौ नायफिनो बा बिमा बिफाखौ नायफिनो बेनि थाखायनो मा नोंथाङा नोंथांनि फिसालाखौ अनदों जाहोना बेनो मानसिया मानसिखौ मानो अनो होनोब्ला माबा मोनसे मोनफिननो थाखाय मानसिया मानसिखौ अनो ओके नाम्बार 6 क्वेश्चन बेयाव ओरैबायदि गोनो गोथो जायो जे मानसिया मानो गाबो बिनि फिननायखौ नोंथाङा गोबां गोनो गोथो जानो हागौ एक्चुअली मानसिया गाबो थांनानै थानो थाखाय मानो थांनानै थानो थाखाय जादों एक्चुअली साननानै नाय नोंथाङा सासे फिसाजो एबा फिसाला दं नोंथांनि फिसाजो एबा फिसालाया नोंथांनाव माबा मोनसे मुवा बिबाय सापस मबाइल ओके दा बै मबाइलखौ जुदि नोंथांना रां रुफा गैयाब्ला बै फिसानो होआब्ला नोंथांनि फिसाफोरा मा गाबगोन दुखु मोनगोन आरो माब्लाबा समाव मा सुइसाइड जानानैबो थैगोन जेरैहाय जों लकडाउनखौ बुंनो हायो जों लकडाउन समावहाय गोबां इडुकेशनावनो अनलाइननि गेजेरजों माखासे जानाखि एग्जाम माखासे इडुकेशननि टिचिं खालामनाय बेफोरो जादोंमोन दा बै समाव गोबां गैजायै बिमा बिफाफोरा गाव गावनि गथ'नो मबाइल बायना होनो हायाखै खारनाव उन्दैफोरा थैदों नङासै थिग बेबायदिनो मानसिया गाबो थांनानै थानो थाखाय जाहोना बेनो नोंथांनि फिसाया माबा मोनसे मुवाखौ मोनोमोनब्ला जेरै मबाइलखौ मोनोमोनब्ला बे गाबनाय नङामोन आरो थैनायबो नङामोन ओके बेनि थाखायनो गोरलै फिननाया बेनो मानसिया गाबो थांनानै थानो थाखाय नाम्बार 7 नि क्वेश्चन बुहुमाव मानसिया साबेसे दङ बुहुमाव मानसिया गासै अनलि सानै सोर बियो हौवा आरो हिनजाव ओके नोंथाङा साननो हागौ जे आं हारसा बै सावथाल बियो बर' बै नेपालि नाथाय बैफोरबायदि रावा जोंनि सुबुं माहारिनि सोरजिना लानाय रावसो जेरै बर' माहारिया मोनसे समाव यांसियां होननाय बाथ्राखौ नोंथाङा गोसोआव दं नङासै चाइनायाव थायोमोन अब्ला बर'फोरना राव धोरोम हारिमु जेबो गैयामोन नाथाय लासै लासै जोंनि जानाखि मानगोनां गेदेमा सुबुंफोर जायफोरा बुंनो हायो एग्जाम्पल हिसाबै गुरुदेव कालिचरण ब्रह्म बिथांमोनासो मा जोंनि जानाखि धोरोम राव आसार खान्थि बेफोरखौ सोरजिनानै होबोदों स' बेनिखायनो मा मानसिया बुहुमाव सानै आरो बै जानाखि राव रायलायनाय गोसोम गुफुर बेफोरखौ मा
इसोरा सोरजिना होनाय बायदि जों मानसि माहारियासो दानानै लादों। दानिया फैदो नाम्बार 8 कुइसन। नाम्बार 8 कुइसनाव दङ जोंहा मानसिनि एबा हारिनि सिनायथिया बबेयाव एबा बियो मोनबेसे रोखोमनि आरो मा मा। मानसिनि एबा हारिनि सिनायथिया मोनथाम रोखोमनि। ओके, बे जाहैबाय राव 1 नाम्बार, नाम्बार 2 धोरोम, नाम्बार 3 हारिमु। ओके, जायखौ जों ट्राइएंगल माने मोनथाम खना थानाय जिअमेट्रिक, बै जिअमेट्रिकजों जों मा मानसिनि सिनायथिखौ रुजुनो हायो। ओके, दा नाम्बार 1 आव जों बुंदों मा राव। दिनै नोंथाङा आंखौनो नाय, आं दिनै मा भाषा रायलायदों? बर' राव। अब्ला बेनिफ्राय जों मिथिदों मा बर'। बेनिफ्राय धोरोम, जोंना गोदो गोदायनिफ्रायनो बर' हारिनि धोरोमा मा बे आबै आबौनिफ्राय जोनोम मोनबोनाय, जाय जादों बाथौ, जायखौ जों कालचार हिसाबै बर' धोरोमखौ लानाय जादों बाथौ। दा बेनिफ्राय जों सिनायो जे बाथौ धोरोम होननाय लोगो लोगो बेयो बर' माहारिनि मोनसे मा धोरोम। दिनै नोंथाङा साननानै नाय, बैयो बर' दख'ना गानदों, नाथाय बेयो बर' राव रायलायाखै, गुबुन रावजों रायलायदों। अब्ला बैखौ जों मा गाननायावनो सिनायगोन जे बे सासे बर'। अके, नाथाय बैयो मेख्ला गानदों, अब्ला जों बैखौ सिनायगोन जे बियो मानो गुबुन जाथि। मानोना गाननायाव नोंथाङा हमनो हायो। एक्चुअली हारिमुआव जोंहा गाननाय जोमनाय, दामनाय देनाय बैफोरा हाबनानै थायो। जेरैहाय जों बुंनो हायो दिनै खाम सिफुं दामदों, बेयो बर' हारिनि माखासे दामग्रा आगजुफोर, इन्सट्रुमेन्टफोर होननानै जों मा मिथिनो हायो, बुजिनो हायो। स' बेनिखायनो मानसि माहारिनि हारिमुखौ सिनायो मोनथाम खनायाव। बे जादों राव, धोरोम आरो हारिमु। अके, दा नाम्बार 9 कुइसनाव जोंहा दङ मानसिया मानो थैयो। एक्चुअली मानसिया थैयो थांनानै थानो थाखायसो। बेनि बेखेवथिया मा फै जों मिथिना लानि। फर एग्जाम्पल, सासे मानसिनाव मा बेमार जाबाय, बै मानसिया गावनि बेमारखौ फोसाबनो थाखाय मा चिकित्सा लागोन। जुदि चिकित्सा गैयाब्ला बै मानसिया ओरैनो दब मा थैलांगौमोन। माजों? बेमारजों। नाथाय गावनि जिउखौ थांहोनो थाखाय एबा गावबो थांनानै थानो लुबैनानै गावनि जानाखि बेमार बेखौ चिकित्सा लादों ना। बिनि थाखायनो जों बुंनो हायो जे मानसिया थांनानै थानो थाखायसो मा थैयो। खारना बेनो, नोंथाङा चिकित्सा लानायानो मा थांनानै थानो थाखाय लुबैनाय। नाथाय चिकित्सा लायामोनब्ला नोंथाङा मा थैगौमोन। स' बेनिफ्रायनो फिननाया बेनो। नाथाय नोंथाङा साननो हागौ जे बोराय बुरै जायोब्ला मानो थैयो। एक्चुअली बे बोराय बुरै जानानै थैनाया बिसोरो गावसोर गोसो जानानै थैयाखै। खारनाव मा समाजो बिसोरखौ दैदेनना बिसोर गावसिनि जिउखौ मा बुथारना लानो गोनां जादों, जेन इसोरानो बिसोरखौ लांनाय बायदि। अके।